नोंथांनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय दा टाइटेल थाम्बनेलखौ नुनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ मा जागोन नंगौ नोंथांमोना सानो नामा बर' मानसियाल' भाइराल जायो होननानै नङा गोबां मानसियाबो भाइराल जायो जोंनि बर'आल' नङा बेयाव मोनसेल' फाराग दङ आरो नाथाय जोंनि बर'नि भाइराला एसे फाराग आरो गुबुननि भाइराला एसे फाराग दा बिनिनि बागै आङो गोबां भिडिअ बुंबाय थायो आरो दिनै आपडेटआव आं मोनथामसो बाथ्रा बुंनो सानदों भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बे सिस्टारनि आं फुल भिडिअखौ होगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो गिबियावनो बुंखाबाय नैबे बर'नि नङा मणिपुरिनि सासे ब्रादार शेयार खालामहरदों आंनो WhatsAppनि गेजेरजों बे भिडिअखौ जों मोनसे मोटिभेशन टाइपनि भिडिअ बानायना होदों आरोना बेनिखायनो आं होनाय जाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा आं बुंनोसै बे बर'नि फारागा मा आरो गुबुननि फारागा मा नोंथांमोना साननैसो सिगां नुखादोंमोन साननैसो माने गोबां ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो फैबाय थायो बर'निनो बेफोरबायदि सोरबा सिस्टारा गुबुनजों लाना खारजानाय सोरबा बेफोरबायदिनो मार्डार खालामजानाय नुनो मोनगासिनो जोंनि बर'निफोरा एसे सोलायबा मोजां मानो होनबा सोरबा सासे सिस्टारा भाइराल जायोब्ला जोंनि मानसि सेंग्राफोरा बेखौ गोबां हमनानै बुयो आरोना आरो सेन्डाल लायो ओमफ्राय बेफोरबायदि खानायखौनो सिनलाबाय थायो आरोना माने बेफोरखौ खानाय सिननानै माबानानै सेन्डाल लालायनानै मा मोनो माने आं बेखौ हमना मोनाखै नाथाय गुबुन हारिनिया माबा मोनसे भाइराल जायोबा बेफोरबायदि सेन्डाल लालायनाय खानाय सिनख्लाबनाय बेफोरखौ जों नुनो मोना मानो थाखाय मानो होनबा गुबुन हारिनि रायजोफोरा बुजिनाय दङ जोंनि हारिनि रायजोफोरा बुजिनाय गैया बेनिखायसो जोंनि जाथायफोरा बेफोरबायदि जागासिनो आं साननाय बायदिबासो दे आरो रायजोफोरखौ लानानैबो आं बुंखायाखै आं साननाय बायदिबासो जों ससियेल मिडियायाव नुनाय बायदिबासो आं बुंदों एसे सेन्स खालामनांगौ सोरबा सिस्टारा जे भाइराल जादों मानि थाखाय भाइराल जादों बेखौ सोंग्रोना लानाया मोजां जे डाइरेक्टलि नोङो न'आव थांनानै बिसार खालामनानै बेखौ हमना बुनांगौ सोरखौबा खानाय सिननानै सेन्डाल लालायनांगौ बेथ' मोजां जायाखै गोबां सिस्टारा बेबो लाइफआव ओरैबायदि खास्ति मोनो बेफोरबायदि खालामोबा माने बे जिउखौ गारनानै नागारलांनो थांनो गोसो जानाय बायदि खालामो आरोना जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरा जिबायदि खालामो बेफोरबायदि आं गोबां नुनो मोनगासिनो आरोना दा बेखौ एसे सेन्स खालामनाया मोजां जागौमोन दा नुनो मोनदों नोंथांमोना आं होलांगासिनो नायबायल' था बेयो मणिपुरिनि बियो माबा मोनसे जादों बेखौ ओरैबायदि मानसिया हेल्प खालामनो थाखाय खाथियाव फैनानै बिनिखौ मदद खालामदों जोंनि बर' हारिफोरा आजिखालि बिदि नङा सोरबा सासे माबा मोनसे जायोब्ला बेखौ केमेरा खालामनानै ससियेल मिडियायावसो होगोन मेडिकेलाव लांनांगौ ना बेखौ बासायनांगौ जेबो बेफोरखौ मिथिया केमेरा खालामग्रोनांगौ बेखौ भाइराल खालामग्रोनांगौ बेफोरनो दा माने मेडिकेलाव लांनांगौ ना मानांगौ बेफोर उननि खोथा बेखौ केमेरा खालामनानै भाइराल खालामग्रोनांगोन बेफोरसो जोंनिया जाग्रोयो दा नुबायना नोंथांमोना दा बेफोरथ' मोजां जायाखै आग्लानि जुगखौ जोंनो नांफिनगौ बेफोरबायदि जायो आग्लानि जुगाव माने आबै आबौमोना बुंलांनाय बाथ्रा बेफोरो माने थालिरखौ 1 केजि थालिरखौ लामनानै रुनानै गासैबो न'खराव न'खरथाम न'खरब्रै भागायना जायोमोननो आग्लानि जुगाव दानि जुगावथ' जोंना बिदि नंला सोरनावबा माइरं 1 केजि बेनो थांबाबो नोङो बुजानासो हरगोन आजिखालिनि जुगाव नों मावना जानो हायाखै नामा बेफोरबायदि आग्लानि जुगाव थालिरखौ 1 केजि बायनानै रुनानै न'खरसे मानसिया भागायना हरनायबो मानसि दंमोननो दानि जुगाव बेफोरबायदि गैला दानि जुगाव नोंखौ सोखारनावनायसो मानसि दङ आरोना सोरबाफोर माबा मोनसे जानानै जौ लोंनानै गोलैना थायोब्ला बेखौ फाग्लानानै जोनानै गालांगोन दानि जुगाव बेखौ हेल्प खालामनांगौ न'सिम दैथायहरनांगौ बेफोरबायदि मानसि नुनो मोनला जोंनि जुगाव आजिखालि जुगाव थानांगौ सासे सानै नाथाय गोबां मानसि गैला आरोना बेफोरबायदि क्लिपखौ होग्रोनोसै नैबे मणिपुरिनि बा बेयो लेंगुवेजआ बेलेग जाहैबाय मणिपुरिनि आं सासे ब्रादारनाव सोंहरनांगोन बिनि जाथाया मा जानायमोन बेनाव सोंहरफिननांगोन आङो माने मा जानायमोन बे सिस्टारखौ माने हेल्प खालामदों आरोना गोबां मानसिफोरा माने मोनसे गेम बायदिसो मोन्दों आङो दा बेखौनो नोंथांमोना साननानै ला गुबुननि हारिया माबा मोनसे जाथाय जायोबा माबायदि हेल्प खालामो जोंनि बर' हारिया माबायदि हेल्प खालामो बेनो आरोना दा नायग्रो जों नै भिडिअ सिस्टारनिखौ जों नायग्रोना लानोसै फैदो
मिजिं सिमांनिफ्राय बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थुंगेसियो माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम दानायजों माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम दानायजों गान सोना होनाय जाबाय मानो होनबा माने दावराव आरोना दावराव बिराद गाज्रि खोनागोन बेनिखायनो आङो गान सोना होनाय जाबाय गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना आरो भिडिअखौ नायलांबाय था आङो मोननैसो फोरमायगासिनो मा जानायमोन माने एसे ब्लारबो खालामना होबाय दै गाज्रि मोननो नाङा मानो होनबा इउटुबनि रुल्सआ बेलेग नालाय बेफोरबायदि भिडिअबा एकदम डिलिट जाखायो बेनिखायनो आङो ब्लार खालामबाय आरो एसे मिउजिक सोना होबाय बिराद रायनायबो माबानायबो दोङो बेयाव भिडिअ बेनिखायनो आङो मिउजिक सोना होनाय जाबाय खोनायै बायदि गाज्रि रायनायबो दोङो ओमफ्राय बेफोरबायदि माबानायबो दोङो आरोना बेनिखायनो आं गान सोनानै जाबाय नोंनि आंनि मिजिं सिमांनिफ्राय बोहैलांनाय संसार लैथो सौग्राव सौसि लामा थुंगेसियो माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ अराय सम दानायजों माब्ला गिदिंफिनगोन सुखुआ हांखुर जायो जों अराय सम दानायजों बेनोसै भिडिअआ नोंथांमोना नुखाबाय माने मा बुंबावगोन दा बेखिनिसै आरोना आङो जेबो बुंनांगौ गोसो गैला नोंथांमोनानो मोनथिखाबाय भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर भिडिअखौ माबोरै नांदों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय साननैसो भिडिअ लाबोनो हायो आंनि क्लोज फ्रेन्डफोरा बुंदोंमोन WhatsAppआव मानि थाखाय भिडिअ लाबोयाखै होननानै माने एसे लोमजाना दंमोन आरोना बेनिखायनो आपडेटखौ लाबोनाय जायाखैमोन दा कन्टिनिउ खालामफिननो सानदों नोंथांमोना चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट नुनो मोनगोन आरो सेकेन्ड चेनेलखौ नोंथांमोना नुदों नुवाखै मिथिया बेयाव आङो ब्लग भिडिअ लाबोगोन सानदों माने ब्लग भिडिअ टाइम मोनाखै आङो ब्लग भिडिअ लाबोनोबा एसे मोजां जायगायाव बेरायनो गोनां जायो नालाय ओमफ्राय भिडिअखौ एडिट खालामनाय माबानाय एसे गोबाव लायो बेनिखायनो ब्लग भिडिअबो लाबोगोन आङो सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं ब्लग भिडिअबो लाबोगोन ओमफ्राय Q&A भिडिअ लाबोगोन सानदों आङो 50K साबस्क्राइब जायोबा थाबैनो 50K साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि गोसो मथे सोंबानो जाबाय आरोना Q&A भिडिअ मोनसे लाना फैगोन आङो नोंथांमोननि सेराव सानैसो मानसिया बुंबाय थादोंमोन नोंथांनि न'आ अबेनि नोंथाङा बेसाङाव फरायो होननानै बेखौ रिप्लाइ होआखैमोन आङो जानांगौ आङो Q&A भिडिअ रिप्लाइ होनो नाजागोन थाबनो नोंथांमोना चेनेलाव थाबाय थाबानो जाबाय आङो ब्लग मोनसे लाबोनो होगोन आरोना दा नै निउ इयार्सआवनो आङो मोनसे ब्लग लाबोगोन सानदों आरोना दा बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन गासैबो बिदा बिनानाव मोजाङै थाबानो जाबाय जे निउ इयार फैदों होननानै लोंनांगौ जानांगौ साखावनांगौ बेफोरबो नङा खालामनांगौ हेपि माबा निउ इयारनि एसे इन्जय खालामनांगौ नाथाय बांद्रायखौ दा सान आरोना गासैबो इन्जय खालाम नाथाय बांद्रायखौ दा सान माबा मोनसे जाथाय जालायनाय न'खराव फेमिलियाव दुखु मोनलायनाय बेफोरबायदि जाथाय खालामनो नाङा इन्जयखौ खालाम लोंबाबो एसे खम लों आरोना बांद्रायखौ नङा बेफोरबायदि जायो
अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय